खुलुमबाय बड'सा नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ बरायबाय। रादाबखौ फरायदों आं फामि ब्रह्म नार्जारिया। बिटिआरआव मोजां राजखान्थियारि खुंथायनि सोलायनाय लाबोनायनि मुङै दासान्दि इउपिपिएल हानजाया बिटिआरनि दाब दाब जायगाफोराव हानजा सुरनाय हाबाफारि खालामगासिनो थानाय बायदिनो दिनै 9 नं बियाबनि सिङाव थानाय आफलागाव प्राइमारि इउपिपिएलनि बानजायनायाव सोलायनायनि मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ 9 नं बनरगाव बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि रबिराम ब्रह्मआ बेखेवनानै होदों। थारैनो जोङो मिरु इउपिपिएलनि बोसोन बादि बनरगाव ब्लकनि सिङाव जेसेबां प्राइमारि दङ बे प्राइमारियाव जोङो हानजा सुरनायखौ खालामदों आरो बे हानजा सुरनायनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय मा थांनाय 16-17 बोसोराव बिपिएफनि दैदेननायाव बा हाग्रामानि दैदेननायाव माने गोबां जोङो डेभेलप जानायखौ नुवाखै। बेवहाय गोबां थालांदों। बेवहाय माने 95 बाहागोनि साधारन रायजो राजाफ्रा खुनु सरकारि भाबै सुबिदा मोनाखै। बेवहाय गैयै मानसिफ्रा जेरैबायदि थांनानै थानायनि थाखाय अधिकार मोननांगौमोन बेखौ मोनाखै। दा बेनि थाखाय जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाय जों लुबैदों आरो जोंनि इउपिपिएलनि सिन्था भिजना जाहैबाय मा जोंनि गेजेराव जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिखौबो राजनिति भाबै सामाजिक भाबै शिक्षा दीक्षा जेरावबो जों समान लांनो नागिरदों। बेखायनो जोंनि इउपिपिएलनि मेइन भिजना बेनो बेवहाय खुनु पार्थक्य गैया। बेवहाय साधारन मानसिफ्रा थांनानै थानायनि अधिकार मोननांगोन। खारन बेयो जाहैबाय मा रायजोआनो राजा गणतान्त्रिक देश। बेखायनो जोंनि इउपिपिएलआ प्रमद बर'नि दैदेननायाव जों दिनै डिसिसन लादों जोंनि गेजेराव थांनाय समाव मा थालांखो मा भुल जाखो बेखौ जोङो दिनै गामि गामि हाबनानै डेभेलप जाखोना जादिया बेसेबां खहा जालांखो बेखौ जोङो गामि गामि हाबनानै जों दिनै नायनो सानदों बे रेलिनि गेजेरजों। दा जोङो दिनै सानदों मा प्रमद बर'नि दैदेननायाव जोङो एबार जों देरहागोन फैगौ बिटिसि इलेक्सनाव बा बिटिआर इलेक्सनाव आरो देरहाखांनायनि उनावहाय जों जेरैखि जाया जोंनि भिजन जोंनि सिन्था मथे जों खामानि मावगोन आरो आङो सानो दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव जोङो मोजां मोनसे सासन होनो हागोन होननानै आं सानो। थारैनो बिटिसि इलेक्सना थांनाय 4 एप्रिलाव जानांगौमोन। नाथाय सारा बुहुमावनो मोनसे गिख्रांथाव कर'ना भाइरास बेमारनि थाखाय दिनैसिम माने खुंनो हायाखै। दा बेवहाय आङो बुंनो थानो जोङो सासे इउपिपिएलनि सासे कर्मि हिसाबै दिनै जिबननिख्रुइ जोंनि इलेक्सना देरसिन नङा। बेखायनो जोङो माखासे सम जोङो बिसायख'थिखौ एसे दोनथ'नायाव जों जेबो उसुबिदा मोनाखै। नाथाय दा जेरैबायदि नुबाय जोङो दा कर'ना भाइरास बेमारा लासै माने खमायलांगासिनो दङ। बेखायनो जोङो दिनै जिहेतु बेमारा एसे खमायलांबायबा थाबैनो जाहाथे बिटिसि इलेक्सनखौ खालामो जों बेखौ खावलायो। दा खोनानो मोन्दों आसाम गभर्नमेन्टआ दिनैहाय 15 डिसेम्बरनि सिगां बिसायख'थिखौ खुंनांगौ होननानै मोनसे डिसिसन लादों आरो बे डिसिसनखौ इलेक्सन कमिसननो हरदों। दा जों आसा खालामदों दिनै 15 डिसेम्बरनि आगोल निस्सय बे बिसायख'थिखौ खुंगोन होननानै आं आसा खालामदों। दा बेवहाय गोबां हानजाया गावबागाव मतामतखौ होदों। दा जेखि मतामत होआ मानो जोंनि बे बाथ्राखौ साननांगोन मा जोंनि बेमारनिफ्राय इलेक्सना माने देरसिन नङा। नाथाय दिनैनि समाव बेमारा खमायनायखाय जों दिनै इलेक्सनखौ खुंनांगौ होननानै जोङो खावलायदों। दा बिपिएफ हानजानिफ्राय सिगांनिफ्रायनो बिथांमोनहा बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौ होननानै दाबि खालामबाय थादोंमोन। नाथाय जे समाव दाबि खालामदों बे समा खोब माने बेमारा जाफुदोंमोन। बेखायनो जोङो बे समावहाय इलेक्सन खुंनाया थिग जानाय नङा होननानै जोङो बुंनाय जादोंमोन जोंनि हानजानिफ्राय। नाथाय दिनै बेमारा गानायनि थाखाय गायाखैब्लाबो दिनै माने बेमारा खमायदोंखाय जोङो
दिनैनि समाव बिसायख'थिखौ खुंजागोन होननानै जों सानो। बे आथिखालाव बिटिसि इलेक्सना जाथ'यैनि थाखाय गभर्नरा सासन खालामदों। बियो मोनसे सिस्टेम, बियो मोनसे नियम। आरो जोंनि जा संबिधान, बे संबिधान मथे सिक्स सिडिउलाव जुदि इलेक्सन जुदि जाथ'वाबा बेखौ माखासे सम गभर्नरा सालायनांगौ, खुंनांगौ, बियो नियमनि बाथ्रा। नाथाय दिनै गभर्नरनि खुंथाया एसे गोलाव जाबाय, गोबाव जाबाय। दा बेखौ लानानै जोंनि गुबुन गुबुन हान्जानि एबा जोंनि बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलनि जोंनि रायजो राजाफ्रा बेनि सायाव माखासे मतामत होदों। दा बेखौ आं दिनैहाय इउपिपिएलनि सासे कर्मि जानानै आं बेखौ बुंनो सानो, दिनैहाय थारैनो नंगौ बे गभर्नरनि रुला बारा गोबाव जायोबा बेवहाय माखासे डेभेलपमेन्टनि खामानि मावनायाव एसे एनै प्रब्लेमा फैयो। दा बेखायनो जोङो दिनैहाय जिहेतु 6 मास बारलांबाय, दा बेखायनो आरो दिनै कर'ना भाइरास बेमाराबो लासै लासै खमायलांबाय। बेखायनो जों सानो मा गभर्नर रुलखौ जाहाथे बारा गोबाव लाङा। दा सरकारा जेरैहाय फोसावदों 15 डिसेम्बरनि आगोल जा बिसायख'थि खुंनायनि बाथ्रा बुंदों, बेखौ जाहाथे सरकारा मावफुंनानै होयो, इलेक्सन कमिसना जाहाथे खुङो, जों बेखौ खावलायो। दा बेमारा जुदि बारानिफ्राय बारा जायोबा बेखौ जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय बेमारा दिनै एसे खमायदों। दा बे हिसाबै जों खुंजानो लुबैदों। दा गोबां हान्जानि दैदेनगिरिफ्रा गावबागावनि हिसाब मथे बाथ्रा बुंदों। जे बिथांमोनहा मालाबा बुंदों गभर्नर सासनखौ जोङो गनायनो हाया, मालाबा बुंदों माने बिटिआर सुक्ति, बे सुक्तिनि दफाफोरखौ जों मावफुंनाय नङा, बायदि बायदि रोखोम माने जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों आरो बिथांनि कुलिगफ्रा गोबां बाथ्रा बुंदों। नाथाय बियो खुनु गनायजाथाव नङा। दिनैहाय गभर्नर सासन खालामनायखौ दिनै बिथांमोनहा मानिनो हाया होननानै कर्टआवबो केस खालामदों बिथांमोनहा। नाथाय बियो खुनु जुक्तिथा गैया। खारन इलेक्सना दिनै 4 एप्रिलाव जानांगौमोन, जायाखिसै। दा इलेक्सन जायाब्ला जोंनि ओनसोलखौ जोङो ओरैनो दोननो हाया। जोंहा थांनाय समाव गोबां दैबाना जादों, लामा सामा नस्थ' जादों। दा बेफोरखौ जोंहा जोंनि गभर्नरनि गेजेरजों जों एसे एनैबाबो जोङो बेखौ जोङो जे मावफुंनो हादों। नाथाय बेवहाय इलेक्सनबो जायाबा, बेहाय जुदि गभर्नरनि सासन गैयामोनबा बेवहाय खुनु डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसा जानाय नङामोन। दा दिनैहाय 6 मासनि बारबाय जेला आरो दिनै कर'ना भाइरासआ लासै खमायबाय जेला। नाथाय जों बेखौ दिनै खावलायो, जों लुबैयो जे गभर्नमेन्टआ फोसावनाय बादि, आसाम गभर्नमेन्टआ फोसावनाय बादि 15 डिसेम्बरनि आगोल जाहाथे बिसायख'थिया जायो, जों बेखौ लुबैयो। दिनैहाय जोंनि आफलागाव ओनसोल एबा बेलगुरि ओनसोलावहाय मुंदांखा सासे बर'नि थुनलाइगिरि चित्तरन्जन मोसाहारि, बिथाङा बे जायगायावनो जोनोम मोनदों। दा बिथाङा बर' हारिनि थाखाय बर' थुनलाइयाव गोबां माने भान्दारि होलांबाय। जे बिथांनि कन्ट्रिबिउसन बिहोमा, बे बिहोमाया खुनु प्रकारेबो बर' हारिनि थाखाय खम नङा। बेखायनो गोलाव सम बिथांनि जा कन्ट्रिबिउसन बेखौ नुनानै जों सान्दों, इउपिपिएलआ सान्दों आरो आङो पार्सनेलि बनगाव समस्तिनि इउपिपिएलनि केन्डिडेट जानानै सान्दों, जोङो सरकार दाखांनायनि उनाव चित्तरन्जन मोसाहारिनि मुङै मोनसे मेम'रियेल, मोनसे लाइब्रेरि बेवहाय गायसननांगौनि जे दरखार दङ। आरो बे लाइब्रेरिनि गेजेरजों बिथांनि कन्ट्रिबिउसन बिहोमाखौ जोङो एसे स्प्रेड खालामनांगोन। बिथाङा मा कन्ट्रिबिउसन होखो जों बेखौ जोंनि गेजेराव जोंहा मोनसे फोसावनायनि दायित्व दङ। आं दिनै बनगाव समस्तिनि इउपिपिएलनि केन्डिडेट जानानै आं जेसेबां गामि गिदिंदों, गामि आङो रायजो राजाजों आङो रायलायदों, आं नुजादों। बेवहाय आं नुदों गोबां जोंनि बनगाव समस्तिनि सिं थानाय गामि, मोनसेबो गामियावनो आं हाबै गैला। दिनै साफ्रोमबो रायजो राजायानो दिनै सोलायनायखौ लुबैदों। आरो बेवहाय रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे मतामत एबा अपिनियनखौ आं लादों। थांनाय 16-17 बोसोराव बिपिएफ हान्जाया मा मावखो, मा मावदिया। जोंनि बनगाव ब्लकनि सिङाव थानाय जेसेबां गामि दङ, गोबां रायजो राजाफ्रानो बुंदों बेवहाय नांगौबादि डेभेलप जायाखै। बेवहाय नोंगौ सैथो बाथ्राखौ बुंनांगोन, बेवहाय मोनसे मोननै दोंसे दोंनै लामा जादों। नाथाय लामायानो जोंनि दोंसे दोंनै लामायानो जोंनि जौगासारनाय नङा।
बेजों लोगोसे जोंहा गोबां समस्या दङ दा जेरैहाय मेनलि जोंनि बनगाव ब्लकआवहाय सोरमांगा दैया बिराद गिदिर मोनसे प्रब्लेम बियो भुटान हाजोनिफ्राय ओरै जाहारबारि पाटगाव रामफलबिल बनरगाव आप टु क'क्राझार टाउनसिम बियो मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम दा दैबाना जानाय लोगो लोगो हाया खुरखायो गोबां आबादथिलिया नस्थ' जाबाय दा बेखौ मोनसे पार्मानेन्टलि मोनसे समाधान खालामनायनि मोनसे पलिसि लानांगौ होननानै आं सानो खारन थांनाय समाव बेवहाय फिसा फिसौ बेवहाय माने 10 लाख 15 लाख 20 लाख 25 लाख बेहाय सेंसन खालामनानै मावदों नाथाय मोनसेबो स्किमानो साक्सेस जायाखै बेखायनो आङो बनगाव समस्तिनि केन्डिडेट जानानै आं सानो आं जा मोनसे स्टाडि खालामनानै नायबाय बेवहाय मास्टार प्लेननि दरखार दङ सोरमांगा दैखौ माने प्रटेक्सननि थाखाय मास्टार प्लेन लानांगोन बेवहाय कौटि थाखानि गोनां दङ दा बेजों लोगोसे आं नुदों जोंनि बनगाव ब्लकनि सिङावहाय 80%आनो आबाद मावनानै जाग्रा दा बेवहाय जोंहा राजिब ब्रह्म बिथाङा बोसोरबा बियो इरिगेसननि EM जाबाय नाथाय आबादाव दै सारनायनि जा सिस्टेम बे सिस्टेमखौ बिथाङा मोजाङै मावनो हायाखै गोबां मानसिफ्रानो दै गैयिनि थाखाय हाहाकार जादों बेखायनो आबादनि थाखाय जेराव 80% जोंनि रायजो राजाफ्रा आबाद मावो बेखायनो बे दै सारनायनि बेबस्थाखौ बेवहाय खालामनांगौ होननानै आं सानो आरो जोङो देरहायोबा बेखौ मावगोन आरो साहा ओनसोलाव जाहारबारि बे ओनसोलावहाय गोबां माने गामि सिं लामायानो गैया लामा गैया आरो मोजां दै लोंग्रानि बेबस्था गैया दा गोबां दङ जोंनि बनगाव ब्लकनि सिङाव गोबां समस्या दङ दा बेफोरखौ आङो गामि गिदिंनानै नुदों दा आरो जोङो सरकार दायोबा बेफोरखौ मावलांगोन होननानै आं मोनसे आंनि डायरियाव आं लिरनानै दोनदों आरो बेखौ जोंनि मानगिरेट जोंनि हानजानि आफादगिरि प्रमद बर'नि आङो खाथियावबो बेफोरबायदि बाथ्राखौ आं बुंखाबाय